मुदुफुलखौ बेफारिया लाबाय। बे जोंहानि आरोना खांख्रिखलाजों थाइजौ आरो थालिर ओमफ्राय हालदै दंबावो आरो मुदुफुलखौ लाजोब्बाय बेफारिया। नै आंनि मादार गोलोमनायावनो आंनि मादार इयो ओमफ्राय कुमारखातायाव गुदलायाव फैदों आरो कुमारखातायाव माने मैगं फानफैदों। रबिबाराव हाथाय गिदिर जायो आरोना इयाव ओमफ्रायो ओरैनो बेलेग बाराव इयावहाय बेलासियावल' गुदला जायो आरो नैबे आयंआ बबेखिबा थांथ'दों। उफाय गैया नोंथांमोन जा बेफोरबायदि फानला फानलिसो जालाबायो आरोना। बोथोरा नोगोर गरम गोलोम फुद्दा फुद्दिथार। लांगोन जाहैबाय दा जाग्रोनायनोसो बिदों थाइजौखौ सोरबा लांग्राया लांखायो आरोना डाइरेक्ट लाङो। हाइजें इयो मालाय फैया इयाव जोंनि बे मुनु थालिर आं थांथ'नोसै आरोना नोंथांमोन आइया ओरै फानबाय थासिगोन। ओरै आदा फैनो होन्दोंमोन आदाया मबाइल फाहामनो फैदों दा ओरै आदाखौ लोगो हमहैनो र' इयो मबाइल लायाखै सोंहैनोसै माने नायहैनोसै इयाव मबाइल रिपेयारिंआव इयावहाय नायहैनो आरोना। खुस्रायाथ' गैला आंनाव नोगोर गरम आं माने आइनो एसे माबा दोनफैदोंमोन आरो मैगं दोनफैदोंमोन साइकेलजोंसो लाबोदोंमोन नालाय ओमफ्राय सालायनो हायैयाव दोनफैस'दोंमोन नोंथांमोन ओमफ्रायो दा थांनोसै आङो ओमफ्राय आइयाबो ओरै अट'जोंसो फैबाय ससेखौ नङाबालाय एसेल' मैगंबा माबाजों फैयो साइकेलजों फैयो
ओमफ्राय दा अट'जों फैबाय आरो अट'जों ससे गणेशगुरिनिफ्राय ओमफ्राय ओरै गामि ससेखौ बेखौ साइकेलजों फैदोंमोन। दा इयाव दं आरोना इयाव अनेक जाथि लगाय मोन्देर दं जोंनि नैबे कुमारकाटा ससेयाव बे जोंनि कुमारकाटा मार्केट जाग्रायाव इयावहाय अनेक जाथियानो बायफैयो बायनायालाय बेलेग बेलेग जाथि बर'ल' नङा माने जोंनि बगाजुलियाल'सो बर'ल' बायदि जाहैयो ओमफ्राय एसे बे बर'ल'खायनो जोंनि बगाजुलियाव एसे लेंगुवेजफोराबो एसे बेलेग बेलेग जाथिनि लेंगुवेजखौ बारा हाहैयि जायो आरोना जेनेबा दा जोंबो हाहैया आरो थाइजौखौ गोखै दं नामा होनदों आरोना लकेल थाइजौ आरो माबा एम्फौ सुनाय अनेक थायो आरोना थेवब्लाबो जाग्राफ्रा बुजिग्राफ्रा बायखायो आरो एम्फौ सुनाय थाखायो होननानै लकेल थाइजौआ एम्फौ सुनाय थाखायो ओमफ्राय बेखौ बुजिनानै सोरबा बायग्राया बायखायो ओमफ्राय बे सालानिफ्रासो एम्फौबो जाया माबाबो जाया बेफोर सब मेडिसिननि बाहादुरियाव इयो साफा जानाय नालाय ओमफ्राय दा लकेल थाइजौखौ बेखौ जायो आरोना लकेल थाइजौआ एम्फौ सुखायो होननानै दा थांनोसै नोंथांमोन जा गरम बोथोर नालाय दाथ' गरम बोथोर हाबखाबाय ओरै आदाया नेबाय थाबाय जानो हागौ